सुखादों ओंखायनो आं बुंनो दिनै बर' मिडियामा दिनै सेफटियाव गैया बिनि थाखाय सोर खोथा बुंगोन नों आंहाथ' खोथा बुंनांगोन जोंनि गेदेर बिथांमोना मुंख्लं जानानै जोंनो बर' बिजों होलांबाय दिनै क'क्राझार टाउनावनो स्कुलफ्रा थैलांबाय जे फरायसा खम होननानै आरो जोंहा दिनै जोंनि बिजोङाव जों मा बुंदोंमोन जे बर'फ्रा बुमिपुत्र बर'फोरखौ रावबो होखारनो हाया नाथाय पावाराव फैखांनानै गुवाहाटि नोगोरखौ गिदिर खालामनांगौ बिथांमोना जोंनि ट्राइबेलफोरखौ दिनै होखारबाय जोंनाव खालामबाय दिनै सुक्ति खालामखांनानै बाव मोजां जागोन होननानै सब बिजेपि सरकारनि दैदेनगिरि बिथांमोन अमित शाह नरेन्द्र मदिया बुंनानै क'क्राझाराव जेरैबायदि बुंदोंमोन 6 माहनि गेजेरावनो बाउन्ड्रि एक्सटेनसन जागोन होनदों दिनै 2 बोसोर दिनैसिमबो जायाखै नङा होमबा दिनै फिसा फिसा हारिफोरनि राजखान्थि दोलो दं जोंहा बर'निबो दङ नङा होमबा बिटिसिआव दङ बेफोरखौ बिथांमोन सुखादों ओंखायनो आं बुंनो दिनै बर' मिडियामा दिनै सेफटियाव गैया बिनि थाखाय सोर खोथा बुंगोन नों आंहाथ' खोथा बुंनांगोन ना जोंनि गेदेर बिथांमोना मुंख्लं जानानै जोंनो बर' बिजों होलांबाय दिनै क'क्राझार टाउनावनो स्कुलफ्रा थैलांबाय जे फरायसा खम होननानै आरो जोंहा दिनै जोंनि बिजोङाव जोंनि हारियाल' फरायो नङा होमबा दिनै कार्बि आंलंनि कार्बिफ्रा मा बुङो डिमासाफ्रा मा बुङो बिथांमोननि स्कुलाव मा होनो बिमा रावनि स्कुलाव मा जायो मिथिबायना असमिया मिडियामानो जा बावनो जा हाजो दरसेयाव मोनसे गामिल' थायो नांगौ बादि नेसनेल लेभेलनि क्राइटेरियाबो मिलिया बेबो मोजां नङा हिमन्त बिश्व शर्माया मा बुंदोंमोन जे गोदो मा होनो इलेक्सननि सिगां मा बुंदोंमोन जे बर'फ्रा बुमिपुत्र बर'फोरखौ रावबो होखारनो हाया नाथाय पावाराव फैखांनानै गुवाहाटि नोगोरखौ गिदिर खालामनांगौ होननानै बिथांमोना जोंनि ट्राइबेलफोरखौ दिनै होखारबाय जोंनाव माने बुलडोजार सालायना होबाय बिथांमोना जिसिबिजों जोंनि न'खौ बुख्रेबबाय बिथांमोना दिनै गोबां जोंनि ट्राइबेल हारिया गुवाहाटियाव न' गैजायै हा गैजायै फरायनो थाखाय फरायसालि गैजायै जाबाय जों दिनै बुमिपुत्र बे हानि फिसा जों बाव गिबिसिन फैनाय नाथाय जोंहानो दिनै थानो थाखाय न' गैया थानो थाखाय हा गैया फरायनो थाखाय फरायसालि गैया बिनि सोमोन्दै सोर बुंगोन दा ओंखायनो हिमन्त बिश्व शर्माया माब्लाब्लाबो बिनि थागिबिफोरनि मा होनो मोजांनि थाखाय बिथाङा साना दिनै बिटिसिखौ जेरैखि जाया सेख्रेबनो नाजागासिनो दं बिथांमोना बिटिसिखौ दिनै जेरैखि जाया सेख्रेबनो नाजागासिनो दं बिथांमोना पावाराव लानो नाजागासिनो दङ बर'फोरनि गेजेराव गोबां समनिफ्रायनो एनडिएफबिनि मोनसे बाव संग्राम सोलिबाय थादोंमोन गोबां जोंहा बर' फिसाफोरा म्यानमाराव गोबां बांलादेशआव दंमोन गोबां बर' बिमाफ्रा बुङोमोन जे आंनि फिसाया माला फैफिनगोन फैफिननायखौ सबबो लुबैदोंमोन बिमा बिफाफ्रा गावनि फिसाखौ नायनो लुबैयोना बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा बा बै बर' मेलेमजिबिफोरा मोनसे सुक्ति खालामबाय दिनै सुक्ति खालामखांनानै बाव मोजां जागोन होननानै सबबो आसा खालामदोंमोन बिजेपि सरकारनि दैदेनगिरि बिथांमोन अमित शाह नरेन्द्र मदिया बुंनानै क'क्राझाराव जेरैबायदि बुंदोंमन 6 माहनि गेजेरावनो बाउन्ड्रि एक्सटेनसन जागोन होनदों दिनै 2 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो जायाखै नङा होमबा गोबां जोंखौ जाय फोरोंदों फोरोंगिरि बिथांमोनहा दिनै 15 बोसोर 20 बोसोर मास्टार मावनानै नोंसिनि दिमाजियावनो दङ 15 बोसोर 20 बोसोर मास्टार मावनानै दिनै बिथांमोना थाइसे थाखा फैसा मोना बिसि फिसा लोमजायोब्ला मा होनो बिथांमोना सहाय खालामनो फैसा गैया दिनै बिथांमोना गोसो बायलांबाय क्राइटेरिया मिलाया नागारनो नागिरबाय गोबां फरायसालिफ्रा बाव थैलांबाय मिथिबायना जाय मानसिया फोरोंगिरिफोरखौ सनमान होआना बे माब्लाबाबो आवगायनो हाया मिथिबाय दिनै चाइनाया मानो आवगायदों चाइनायाव फोरोंगिरिफोरखौ डक्टरजों नोजोरजों नायो नाथाय जोंनि आसाम सरकारा मा नुदों फोरोंगिरिफोरखौ लेंहरनानै टिभि चेनेलनि गेजेराव बिथांमोना लासिं सिं फोनांदों नोंसोर सासेबो मेट्रिक पास खालामाखै नोंसोर उमुक होननानै आरो जों नुनानै लाजिनाय मोन्दों जोंखौ जाय फोरोंबाय जोंखौ जाय गेदेर गोलाव खालामबाय दिनै जोंखौ जोंनि फोरोंगिरि बिथांमोनखौ टिभि चेनेलाव लेंहरनानै हिमन्त शर्माया अपमान खालामदों नङा होमबा जाय हिमन्त शर्मानि फिसा फिसौफोरखौ फोरोंदों बे ओनसोलनि मा होनो लाइमोनफोरखौ फोरोंनानै दिनै साख्रियाल खालामबाय नाथाय हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटियाव लेंहरनानै चेनेलनि गेजेरजोंनो गोबां बिजेपिनि कनस्टिटिउसना जाहैबाय वान नेसन वान कनस्टिटिउसन वान लेंगुवेज बिथांमोना जोंनि रावखौ थांना थाजानायखौनो लुबैया बिथांमोना हिन्दीखौ थांना थाजानायखौ लुबैयो मिथिबायना ओंखायनो जोंहा राव मोनसे दङ जोंहा मोनसे आइडेन्टिटि दङ जों मोनसे संग्राम खालामनानैसो फैनाय मिथिबायना बिजेपिनि नेसनेल प्रेसिडेन्ट जेपि नाड्डाया बुंगासिनो दं जे भारतआव मोनसेल' राजनैतिक दोलो थागोन बे जाहैबाय बिजेपि बिनि फिसा फिसा हारिफोरनि राजखान्थि दोलो दं जोंहा बर'निबो दङ नङा होमबा बिटिसिआव दङ बेफोरखौ बिथांमोना बुथारजोबनायनि मोनसे कौशल खामानि मावगासिनो दङ दा ओंखायनो बेखौ जों नुदों ओंखायनो दिनै बिजेपिनि जाय निति बे जोंनि थाखाय मोजां नङा मिथिबायना दिनै बिजेपिजों जाय थांगोन गावनि हारिनि जानानै खोथा बुंनो हाया गोबां जोंहा बर'नि मेलेमजिबि हारसाफोरनि मेलेमजिबि दंमोन नाथाय बिजेपि दोलोआव थांनानै दिनै गावनि हारिनि जानानै खोथा बुंनो हायाखै नरेन्द्र मदिया जि बुंगोन बेखौसो इयास होनांगोन दिनै मा होनो जाथिनि बिराद दैदेनगिरि होननानै आवगायनि आसुनि प्रेसिडेन्ट सर्बानन्द सन'वाल जायनाखि बेखौ जाथि अनग्रा होननानै बिराद मान होबाय नाथाय का आन्दलननि समाव बे मा बुंखो अमित शाहया जि बुंदों नरेन्द्र मदिया जि बुंदों बेखौसो बे सिरि थानांबाय ना नंगौना नङा मानि दा मानि बे खिन्थु जेबो बुंनो हायाखै दा ओंखायनो जोंनि दैदेनगिरिफोराबो बिदिनो जागोन दिनै बिजेपिआव जइन जानानै गावनि हारिनि जानानै खोथा बुंनो हायाखै ओंखायनो रिजनेल दोलोआ अराय सम बे ओनसोलनि खोथाखौ सानो बे ओनसोलनि सुबुंफोरखौ दावगानायखौ सानो एसे सिगां जोंनि आफादगिरि लरिन ज्योति गगैआबो बेखौनो बुंलांबाय ओंखायनो दिनै साउथ इण्डियाआव बिराद डेभेलप साउथ इण्डियाआव माब्लाबाबो नेसनेल लेभेला सासन खालामाखै तामिलनाडुआव बाव डिएमके आरो एआइएमडिएमकेल' नङा होमबा
दिनै साउथ इण्डिया बिराद माने डेभेलप मानो होनबा बिसोरनाव रिजनेल दल दङ गावसिनि जाथिनि जाना खोथा बुङो साख्रि सोसनगोन होननानै नाथाय नरेन्द्र मदिया मा खालामदों मिथिबाय इण्डियायाव प्रत्येक बोसोरे बिराद आर्मियाव मा होनो आर्मि बिराद लायोमोन मिथिबायना नाथाय नरेन्द्र मदि सरकार फैनानै खम बिथांमोना खालामदों दा ओंखायनो बे जोंखौ जाय बर' लाइमोनफोरखौ एनडिएफबिफोरखौ गोबां आर्मि पेरामिलिटारियाव थिसननाय खोथा दंमोन नाथाय दिनैसिमबो सासेबो थिसनाखै नङा होमबा दा बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि प्रेसार ग्रुप माहारियारि आफादफोरा बिराद स्ट्रं जानो नांगोन नङा होमबा स्ट्रं जायोब्लासो भारत सरकारा बेखौ मावफुंगोन आरो नाथाय सनितपुर आरो बिश्वनाथनि गोबां बर' फिसाफ्रा गोसोआ बायजोब्बाय मानो होनबा 6 मान्थल' होन्दोंमोन 6 मान्थ बाय दिनैसिमबो बारलांबाय माला मावफुंगोन खुनु गेरेन्टि गैया 6.3आबो गोबां जोंहा धेमाजियाव दं लखिमपुराव दं गलाघाट दं कार्बि आंलं दं गोबां बिटिसिनि बाहेरानि बर' बिजोंनि फोरोंगुरु बिथांमोनहाबो गोसोफ्रा बायलांजोब्बाय दा ओंखायनो बै फोरोंगिरि बिथांमोननि जानानै खोथा बुंग्रा मानसिफ्रा बिराद खम जालांबाय माने बे फोरोंगिरिफोरनि जानानै खोथा बुंनायाव जों अराय सम गसंफानांगोन आंथ' पार्सनेल कास्टम बसुमतारी हिसाबै बिटिआर रेकर्डखौनो जा आं दाखालि त्रिपुरायाव थांनानैबो मिडिया बाइक होदों गोबां प्रेसार होनो थाखाय जों नाजादों दा ओंखायनो जोङो जोंनि माहारियारिनि जाय दिनै जोंनि हारियाव माखासे माहारियारि आफादफोर दं बे जोंहा फ्राय माने 9,000 बर' फरायसा मा होनो 9,000 बिमा रावनि फरायसालिफ्रा थैलांबाय बिनि गेजेरजों गोबां बर' फरायसालिफोराबो गोदो कंग्रेस गोदो जाय सासन खालामदों बिथांमोननि समाव बारा थैयाखै नाथाय 2016आव बिजेपि सरकार फैदों 2017निफ्राय 2022सिम जुदि सानोब्ला मा होनो बिमा रावनि बिजों जेरै असमिया मिडियामानो जा मा होनो बर' मिडियामानो जा मा होनो फ्राय माने 9,000नि खाथियाव फरायसालिफ्रा थैलांबाय बे सोरबा क्लस आप जाबाय सोरबा मार्गार जाबाय सोरबा एमेलगेमेसन खालामबाय बिथांमोना गोबां फरायसाफोरनि खम बायदिसिना होननानै बिथांमोना फ्राय माने 9,000 फरायसालिफ्रा क्लस जाबाय बे जोंनि थाखाय मोजां नङा जोंनि दिनै बर'फोरनि उथुमै होनोब्ला क'क्राझार टाउनावनो दाखालि बावैसो मा होनो फरायसालि जोंहा बर' मिडियाम स्कुला थैबाय बिसोर मा होनो बेखौ फरायसा मा होनो बायदि गोबां मा होनो बिथांमोना बेले बेजे माबा मामि बुंनानै बिथांमोना फरायसालिफोरखौ बन्द' खालामबाय बे जोंनि थाखाय मोजां नङा